खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बड' डिपार्टमेन्ट थिसनो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ गोसोखांलाइ गथायदों। मणिपुरनि ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा मिरुनि नखर मन्थ्रिखौ लोगो हमनो दिल्लीयाव थांदों। दिल्ली एम्सनि नैथि फ्ल'राव अर खामदों। बरपेटा पुलिसा सिलिगुरिनिफ्राय झारखन्डनि 3 साइबार क्रिमिनेल हमदों। आसाम भुटान रेल लामाखौ थाबैनो मावफुंगोन बुंदों जयशंकर। नेहरू स्टेडियामखौ आसाम सोरखारा फेदेरनो थांखि लादों। गोबां जुलि लानायनि हेंथायै आसाम सोरखारा आयेन बानायगोन बुंदों गिबि मन्थ्रि। 100नि बांसिन सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन आफादनिफ्राय आम आदमी पार्टियाव हाबफैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै समबारखालि दिल्ली मुलुगसोलोंसालियाव बड' डिपार्टमेन्टखौ सोसननांगौनि थाखाय मडार्न इन्डियान लेंगुवेज आरो लिटारेरि स्टाडिजनि डीन डक्टर अमिताभ चक्रवर्तीनो गोसोखां बिलाइ गथायदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जथायै होनाय दाबिखौ नायनानै देग्लायनिफ्रायनो जागायनो थाखायबो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनो खोथा होनानै पजिटिभ रेसपन्स होदों डीन डक्टर अमिताभ चक्रवर्तीया। गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे गुवारै सावरायनानै दिल्ली इउनिभार्सिटियाव बड'खौ फोरोंनो थाखाय गेस्ट फेकाल्टि थिसननाय, दिल्ली इउनिभार्सिटियाव अरायथा पस्ट सोरजिनो थाखाय इउनिभार्सिटिया सरकारखौ खावलायगोन आरो बर' थुनलाइ आफादाबो सुबुं सम्पद मन्थ्रिखौ नारसिननो थाखायबो थांखि लादों होननानै सुलुङाव फोरमायबावदों। गमामायैनो बे थांखिया जाफुंमारोब्ला बेयो मोनसे जारिमिनारि जानानै थागोन बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि थाखाय। मणिपुरनि ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा समबारखालि गोदान दिल्लीयाव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमनो थांदों। बे बाथ्राखौ मिजोरामनि गिबि मन्थ्रि जरामथांगाया टुइट खालामनानै मिथिहोदों। मणिपुरनि सुरासानपुरनिफ्राय मिजोरामनि राजथावनि आइजलसिम थांग्रोदों इन्डिजिनियास ट्राइबेल लिडार फराम एबा ITLF-नि दैदेनगिरिफ्रा। मख'नो गोनांदि मणिपुरनि सोलिफुबाय थानाय हारियारि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जेबो राहा लायैखौ नुनानै NDA-जों हेफाजाबाव थाफानाय ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा NDA-आव थालिया होननानै फोसावदोंमोन। आथिखालाव बेफोर जेंनानि सायावनो लिंहरदों मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ। दिल्ली एम्सनि नैथि फ्ल'राव थानाय इन्डस्कपि रुमाव हरखाबै मोब्लिबारि सर्ट सार्किटजों अर खामनायाव दसेनो जोबोद हालाय-हाफाय जादों रगि आरो देहा फाहामगिरिया। समबारखालि बे जाथाया जादों। अदेबानि रावनिबो जिउ खहा जायाखैसै होननानै मिथिहोदों। नाथाय अब्लाबो इमारजेन्सि वार्डखौ बन्द खालामथ'नांबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। गासै गं 8 अर खोमोरग्रा दमखल गारिखौ बाहायनानै बे खामनाय अरखौ खोमोरनो हादों होननानै फायार ब्रिगेडनि मावख'गिरिया मिथिहोदों। झारखन्डनि देवघर जिल्लानि थागिबि 3 साइबार क्रिमिनेलखौ बरपेटा पुलिसा सिलिगुरिनिफ्राय हमनानै लाबोदों। हमजानाय साइबार क्रिमिनेलफोरनि मुङा फारियै ताजिजुद्दिन, मुक्ताकिन मिया आरो आफजाल आनसारी होननानै सिनायथि होदों बरपेटा पुलिसा। इन्टारगेसन खालामखांनायनि उनाव समबारखालि पुलिसा 3खौबो बरपेटा जिल्ला बिजिरसालियाव फसंहैदों। मख'नो गोनांदि बरपेटा जिल्लानि पाठशालायाव सासे आजिरा मोननाय मावख'गिरिनि बेंक एकाउन्टनिफ्राय बिसोर 3आ झारखन्डनि जामथरा जिल्लानिफ्राय साइबार क्राइम खालामनानै 30 लाख रां खावनानै लांदोंमोन। बेनि उनाव पाठशाला थानायाव FIR होनाय बायदियै पुलिसनि साइबार क्राइम उइंआ नायबिजिरनानै संदाननायाव 3खौबो सिलिगुरिनिफ्राय हमनानै लाबोनो हायो। बिसोर 3निफ्राय गंसेनि मबाइल फन आरो मोन 11 ATM कार्ड जब्द खालामनो हादों। मिरुनि बायजोआरि मन्थ्रि डक्टर एस जयशंकरआ बुंदों दि आथिखालाव भारत सोरखारा भुटान सोरखारजों आसाम भुटान रेल लामाखौ थाबैनो बानायनो थाखाय सावरायगासिनो दङ। बे थांखिखौ लानानै दासिमाव मोन्नैबो हादरनि गेजेराव 24 खेब सावरायनाय जाबाय। आलिपुरदुवार जंक्शननिफ्राय भुटाननि पुनसिलिं, क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफु,
पाठशालानिफ्राय भुटाननि नांलाम आरो रङिया जंक्शननिफ्राय भुटाननि सानद्रुप जंखारसिम रेल लामाखौ फैगौ 2026 सिमहालागै आबुङै बानायनाय जागोन होननानै मिजिं थिदों बायजोआरि मन्त्रि डक्टर एस जयशंकरा। बे प्रजेक्टआ जाफुङोब्ला गमामायैनो गोबां दावबायारिफोरा भुटानाव गोरलैयैनो आरो बाङाय बाजेटजोंनो दावबायहैनो हागोन आरो मोन्नैबो हादरा जौगाखांगोन। गुवाहाटी नोगोरमानि उथुमायाव थानाय नेहरू स्टेडियामखौ फोसाबनो आरो फेदेरनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। समबारखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नेहरू स्टेडियामाव नायगिदिंहैनानै राङारि गोबांथिफोरखौ जखा लाखैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नेहरू स्टेडियामखौ सा 50,000 नायगिरि जिरायनो हानाय मासि बानायनाय जागोन, जाहाथे फैगौ समाव नेशनेल एबा इन्टारनेशनेल गेमफोरखौ नेहरू स्टेडियामाव गेलेफैनो हायो। मानो होनोब्ला मोनसे स्टेडियामाव नेशनेल एबा इन्टारनेशनेल गेलेमुफोरखौ गेलेहोनो हायोब्लासो रायजोनि राङारि बिथिङाव गोबां सुंथानाय फैयो। आथिखालाव बेनिखायनो आसाम सरकारा बेनि सोमोन्दै सानखांदों। सासेनि बांसिन एबा इस्लाम धोरोमनि खान्थिजों साब्रै साबा आइजोखौ जुलि लानायनि हेंथायै आसाम सरकारा आयेन बानायनो साखा-फारा जादों आरो बे आयेनखौ सोलिफु राङारि बाजेटआवनो मावफुंगोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बेनि थाखाय मोनसे एक्सपार्ट कमिटि दानानै होनायबो जादोंमोन आरो आथिखालाव एक्सपार्ट कमिटिया गावसोरनि रिपर्टखौ आसाम सरकारनो गथायबाय। फैगौ समाव आसामनि रांबावजा जथुम जायोब्लानो बे आयेनखौ बिल पास खालामनानै लागोन रायजो सरकारा। बेनि उनाव बे आजावनाय बिलखौ रायजो बेंगिरिनि सोलाय हादरगिरिनिफ्राय गनायथि लागोन होननानै मिथिहोबावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि इस्लाम धोरोमारिफोरा इस्लाम खान्थि बायदियै सासे हौवायानो साब्रै आइजोखौ जुलि लानो हायो। नाथाय बे पलिगामी एबा बां जुलि लानाय सोलिबोनाय खान्थिया आसाम सरकारा आयेन बानायनायनि उनाव सोलिनाय नंलिया। गुबुन फारसेथिं सुबुंनि अनजिमा बांनाया एसेब्लाबो गोहोम गोग्लैगोन। सिडली चिरां समष्टिनि उनाव क'क्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि समष्टि आम आदमी पार्टीखौ रबिबारखालि दाफुंबाय। क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीनि बानजायनायाव 11 नं बावखुंग्रि समष्टि आफादखौ सा 51 सोद्रोमाजों दानाय जायो। बे गोदान आफादाव सामान बसुमतारीखौ आफादगिरि आरो डक्टर आलीखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'यो। जथुमाव नुजाथिफैनाय सा 51 सोद्रोमाफोरखौ लानानै मावफुं आफादखौ दानानै होनाय जायो। बे गोदानै दाफुंजानाय आफादाव 100निबो बांसिन सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय आम आदमी पार्टीआव हाबफैयो। बे मेलाव चिरां जिल्ला आम आदमी पार्टीनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि सुकुमार मजुमदार आरो इनचार्ज अजय कुमार नार्जारिमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला आम आदमी पार्टीनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।